दिनैसिमावबो जोङो बिटिआर सुक्तिनि आं खुन्थिया थंसेबो नुवाखै होनोब्ला भुल जानाय नङाखौ आं सानो। सोरबा गैयै मानसियासो सोरबा लिडारखौ थिसनहरो। बेनि थाखायनो जाय दानि सरकारनि रुलिं गभर्नमेन्ट सरकारनि लिडारफोरखौ आं हामजानाय मोनाखै। दिनैहाय जोङो अफिसियेलि आं आरो आंनि लोगो सोरांसार बर' बिथाङा बरमानि आरो आं लैहोर गयारि, आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जोङो दिनैहाय बिपिएफ दलाव जयेन जानायनि जोङो बिपिएफ जयेनाव हाबनायनि गोबांथा खारन दङ। दा गासैखौबो बुंजायालासिनो आङो फंनैसो खारनखौ आं बुंनो नागिरदों। जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जाया जाहैबाय जोंनि रिजनेल पार्टि। सिगांनिफ्रायनो बिडिसिखौ जिर'निफ्राय स्टार्ट खालामनानैहाय दिनैनि पर्जासिम दिनै इउनिभार्सिटि, दिनैहाय मेडिकेल कलेज बा जियानो हक लामानि डेभेलपमेन्ट, दालांनि डेभेलपमेन्ट, जिहेतु बिडिसि सुक्तिनि सिगां जोंनावहाय जेबो एख'आनो गैयामोन। दा दिनैनि परिबेससिम लाबोनो हानाय केपासिटिखौ जोंनि हाग्रामा सारनियाव नुदों, जोंनि बिपिएफ दोलोनि जाय आफादगिरि। दा जों नुनो मोनदों आथिखालावहाय जोंनि दा जाय रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोनहा जोंनि स्टेट गभर्नमेन्टजोंहाय जेबायदि फिदिं जायो, दा बेखौ नुनानै जों सानदों जोंनि बर' हारिनि जाय रिजनेल पार्टि बा जोंनि बर' हारिया गोबां खैफोदाव दङ। दिनै रायजो राजाया मोनथियो जे दिनै बर' हारिया बेसेबां जेंनाजों भुगिजानांगासिनो दङ। दा दिनैहाय इउपिपिएल गभर्नमेन्ट फैनायनि उनावहाय नोंथांमोनहाबो मिथिगौ, मिडिया नोंथांमोनहाबो आरो जोंनि रायजो राजामोनहाबो मिथिगौ जे बुङो सान्थि परिबेस फैदों होननानै। सान्थि परिबेस फैनायनि बाथ्रा बुंबाय थायो, नाथाय खैथा एनकाउन्टार जालांखो नोंथांमोननि निउस मिडियाफोरनाव दिनैसिमबो रिपर्टआव मोनगोन बा थांबाबो नुहैफिनगोन। जोबनो गैयै एनकाउन्टार आरो जेबायदि घथाला दिनैनि दिनाव जानानै थांदों। दा जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्टनिफ्राय प्रमद बर' बिथाङा सिगां समाव बुंदोंमोन जे बिसिडिसि लेभेलनि बा सरकारि न' होनायावहाय जुदि सोरबा मेम्बाराहाय थाइसे थाखा लायोब्लाबो बिथांमोनहा आउट खालामनाय जागोन बुंदोंमोन, नङा होमबा? दिनैहाय बुंदोंमोन जे न'खर साख्रि होनायनि बाथ्रा, बेथ' इम्पसिबोलखा। नाथाय बेनि गेजेरजों आं बुंनो सानदों दिनैहाय जोंनि जे लिडारफोर दङ, दानि रुलिं गभर्नमेन्टनि लिडारफोरा बुंबाय थायो जे सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड दानायनि बाथ्रा, नैबे दान मोनसेयावनो दागोन बुङो बा फैगोन सप्तायावनो दागोन बुङो। दा बिभिन्न बेफोरबायदि जिखुनु प्रब्लेम्सफोरखौ जों नुदों आरो जों सानोखि बेखौहाय जोंनि रुलिं गभर्नमेन्ट दानि जे इउपिपिएल गभर्नमेन्टनि जाय आफादगिरि बिथांमोनहाबो सिगाङावहाय बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोदोंमोन। दा बेनि थाखाय रायजो राजाया बिसास खालामनायनि गेजेरजों दिनै बिथांनो भट होनानै देरहादोंमोन। नाथाय बिथाङा रायजो राजानि गोसोखौ सिफायदों आरो रायजो राजाखौ माबायदि लेभेलाव थगायगासिनो दं नोंथांमोनाबो मिथिगौ। दिनैहाय न' होनायनि नामावहाय दिनै PMAY न'आवबो बिथांमोना 10,000 थाखा लायो आरो जों खोनानायबो दङ। आरो जे जोंनि बिडिसि सरकारनि जे न' होनाय बिथांमोना बेखौ माबायदि खालामदों जे गावसोरनो लुनानै होयो आरो जुदि गावसोर लुनानै होआब्ला, जुदि लुनानै होनो चान्स मोनाबा बिथांमोना 10,000 15,000 लायो होननाय जों खोनादों। दिनैहाय बे खोथाखौ प्रमद बर' सारा बुंदोंमोन थाखा थाइसे लाबानो होखारगोन होननानैहाय। दिनै बेफोर खोथाखौ बावजोब्बाय नामा? दा बेनिखायनो जों सानदों जे बेयावहाय जोंनि बर' रायजो राजाहा गोबां खहा जागासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जे बिटिआर सुक्तिनि खोथा गोबां रायजो राजाया बुंबाय थायो। दिनैहाय बिटिआर सुक्तिया जोंनि बर'नि थार्ड एकर्ड, बर' पिस एकर्ड। दा बेयावहाय सिगां समावहाय जोंबो सुक्तिखौ फरायनानै मोजां मोनदोंमोन दे जुदि उदालगुरियावबो जुदि NIT फैयोबा आरो गोबां इउनिभार्सिटि बा डेभेलपमेन्ट स्किम्सफोरा जुदि फैबावोबा जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां। 1,500 क्र'रनि खोथा बुंदोंमोन स्पेसियेल पेकेज। जों सानदोंमोन जे सिगां समावहाय जुदि साक्सेस जायोबा मोजां जागोन होननानैहाय। नाथाय दिनैसिमावबो जोङो बिटिआर सुक्तिनि आं खुन्थिया थंसेबो नुवाखै होनोब्ला भुल जानाय नङाखौ आं सानो। दिनै जोंनि लाइमोनफोराबो मिथिगौ, जोंनि इयुथ्सफोरा मिथिगौ, रायजो राजाफोराबो मिथिगौ। नाथाय बिथांमोना मा खालामदों, इयुथ्सफोरखौहाय फैसानि उनाव एंगेज खालामनानै दोननानै दिनैनि परिबेसनि जे प्रब्लेम्सफोर बेखौ बुंनायनि माने दा बुंथों, बिनि थाखाय माखासे बुस्थुआवहाय गादबनानै दोनदों। ओंखायनो आं खावलायनो सानदों जोंनि इयुथ्सफोराहाय जायना फरायनायाबो जोब्बाय बा दाय दिनै न'आवहाय गावनि संसारखौ सोलिनानै दङ, बिथांमोनहा मोनथिनानै न'आव थाबाय थाबाल' जानाय नङा। जोंनि बर' हारिनि खहा जानायखौहाय बा जोंनि बर'नि फैगौ सम जे प्रब्लेमफोरखौ जों नुहुरदों बेखौहाय सल्भ खालामनो थाखाय जों बयबो ओंखारनांगोन। आरो बिनि थाखाय आं सानदों हाग्रामा महिलारि सारा जेबायदि सिगांनिफ्रायनो सोलिबाय थादों, जेबायदि स्ट्रंलि जोंनि बिडिसिखौ सालायबोदों, जेबायदि डेभेलपमेन्ट लाबोदों, बेनिखायनो जों दिनै हाग्रामा सारनि पार्टियावहाय बिनि मोनसे खुन्थिया जानानै जाहाथे जोंबो हेफाजाब होनो हायो दानि लाइमोन हिसाबैहाय, बेनिखायनो जों दिनै जयेन जानाय जादों। सिमा बारायनायखौ आंबो गनायो, नाथाय आं इनफ्रास्ट्राक्चाराव बुंदों जे इनफ्रास्ट्राक्चाराव गोबां दंमोन, NIT दंमोन, स्पर्ट्स एकाडेमि दंमोन, एग्रिकालसार एकाडेमि दंमोन। जिहेथु जों लाइमोन
दिनै बुङोना लाइमोनानो फिउचारनि इयुथ माने लाइमोनानो फिउचार होननानै बुङो स्टुडेन्टआनो फिउचार बा इयुथआनो फिउचार दा फिउचारखौ मोजां खालामनो थाखाय जोंनो मोजां मोनसे इनस्टिटिउसनेल सेन्टार नांबावगोन जेखौ दिनै बुंदोंमोन दा गोबां खामानि मावाखैबो नङा जों मावनायखौबो नुदों नाथाय बिटिआर एकर्डनि थ्रुयैहाय बे स्पेसियेल पेकेजनि 1500 क्र'रफोरखौबो गोबाङानो मोनसिखौ दिनै बहा थांखो मोनदोंना मोनाखै बेफोरनि बारैबो जेबो सोमोन्दो गैया नाथाय जों लाइमोन हिसाबै जोंहा सोंखारिनायनि मोन्थाय दङ आरो बेखौ बयबो सोंखारिनांगौ जाहाथे जोंनि रायजो राजाफ्राबो मिन्थिनांगौ माखासे खोथाखौहाय आं दिनै गोबाव समनिफ्रायनो आङो रावजोंबो दलाव बा रावजोंबो आङो माबायाव गैयामोन खिन्थु रायजो राजाफ्राथ' नुखादों आंखौ जेब्लानाखि दाख्लैनि एमएलए इलेक्सन जादोंमोन बे एमएलए इलेक्सनावबो आङो सासे केन्डिडेट इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट हिसाबै आं नुजादोंमोन खिन्थु खाफाल गाज्रि जेननानै थांबाय अब्लाबो दिनै जाय बिथांमोना सोंदों रायजो राजानि खामानि मावनायाव गोबां सम नुदोंमोन होननानै नंगौ आं रायजो राजानि थाखाय गोबां खामानि आं मावनो गोसो आरो आं मावलांबाय थागोन थैजासिमाव आंनि ससियेल वार्कार खामानि मावनाया थाबाय थागोन दिनै आङो बिपिएफ दलाव आं मानि थाखाय फैदों बिनि माखासे खारन दङ आरो जाहोन दं दिनै बेनो जाहैबाय दिनै आङो गोबां मानसिफ्रा आंखौ कुइसन खालामदों आरो फन खालामनानैबो बुंहरबाय दिनै नोङो मानो रुलिं गभर्नमेन्टआव दङ बेयाव हाबा बादिनो मानो बिपिएफ दलाव थांखो होननानै दिनै आङो बिनि एन्सारखौ आं दिनै फंनैसोबाबो आं दिनै होगोन दिनै आङो नंगौ आङो रुलिं गभर्नमेन्ट बा बबेबा सरकारखौबो आं बखिनो थाङा दिनै जि सरकारा दानि रुलिं गभर्नमेन्ट सरकार बे सरकारा दिनै 5 बोसोर 3 बोसोर थांबाय खिन्थु निउसनि गेजेरजों बिथांमोन सारमोना बुंदोंमोन जे बिपिएफ दला 15 बोसोर सरकार सालायनायाव मावनो हायैखौ जोङो 5 बोसोरावनो जों मावफुंनानै होजोबगोन होननानै नाथाय 3 बोसोराव बिथांमोननि जि खामानि मावनाय बेखौ जोङो नुनो मोनदों जेबो डेभेलपमेन्ट गैया होननानै दिनै नंगौ खामानि मावदों मावनाया खिन्थु माखासे बुस्थुआव बिपिएफनि जि खामानि आद्रा थानाय बा मावफ्रामनाय बेफोरबायदिखौ आं मावदों होननानै आं गोबां खोनादों आरो नुदोंबो दिनै गोबां निउसनि गेजेरजों जेब्लानाखि बिटिसि इलेक्सन सरकार दायि समाव बिथांमोना बुंदोंमोन जे गोरिब गुन्द्रानो जोङो न' हाबनानै माबा मोनसे अनसुंथाइ होगोन दिनै गोबां मानसिनि सिगाङाव निउसाव बुंदोंमोन जे जोङो बिमा माहारिफोरनो बिदिनो माबा मोनसे जोङो राहा लामा दिन्थिना होगोन होननानै दिनै जोङो सासे मानसिखौबो जोङो होनायनि जोङो एरियायाव आं दस्रा एरियायाव बुंनो थाङा खिन्थु जोंनि एरियायाव जोंनि बामोनगाव जि चिरां 13 समस्ति बे 13 समस्तियाव आं दिनैसिमाव आं हैनाय नुवाखै खिन्थु दस्रायाव होदों होआखै आं बेखौ मिथिया खिन्थु बिथांमोननि जि दानि सरकार सोलिबाय थानाय बे सरकार सोलिनाया निस्सय 5 बोसोरनि गेजेराव बियो गोग्लैसिगोन होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला बेयो आंनि बाथ्रा बुंनाय नङा दिनै रायजो राजानि गामि एरियायाव ओनसोलफ्राव दिनै आं गोबां प्रग्राम खालामो बैसागु प्रग्राम बल खेला फुटबल खेला बेफोरबायदियाव आङो थांनानै दिनै आङो प्रग्राम खालामहैयो बेवहाय आङो गोबां पाब्लिकफोरनिफ्राय निउस मोनो दिनै सोरबा लिडारनि सिगाङाव सोरबा गैयै मानसिया थाङो माबा मोनसे अनसुंथाइ बिनो थाखाय दिनै सैमा बायदि बाहायहरो दिनै लिडारा सोर लिडारा पाब्लिकफोरनि लिडार दिनै लिडारखौ मानो बानायो सोर बानायो दिनै लिडारखौ सासे पाब्लिक गैयै मानसियासो दिनै लिडार थिसनहरो दिनै लिडारखौ पाब्लिकआ लिडार होननानै गनायखायो खिन्थु पाब्लिकखौ दिनै लिडारा लिडार होननानैबो दिनै सनमान होफिननो रोंनांगोन मानो होनना बुङोब्ला सोरबा गैयै मानसियासो सोरबा लिडारखौ थिसनहरो बिनि थाखायनो जाय दानि सरकारनि रुलिं गभर्नमेन्ट सरकारनि लिडारफोरखौ आं हामजानाय मोनाखै आरो बे सरकारा 5 बोसोरनि उनाव गोग्लैगोन होननानै आं सानो दिनै हाग्रामा सारनि जि खामानि मावनाय 15 बोसोराव दिनै गोबां निउसाव जों नुनो मोनो हाग्रामा सारनि जि खामानि मावनाय बेयो सिम्बल मोनसेबो गैया होननानै दिनै सोर बुंदों गैया होननानै दिनै सोरनि मावनायाव जों थाबायगासिनो दं सोरनि स्कुल लुनायाव जोङो दिनै फरायगासिनो दं उन्दै गथ'फोर सोरनि खामानि मावनायाव दिनै जोङो थाबायगासिनो दङ सोरनि मावनायाव दिनै जोङो फरायगासिनो दं डक्टर हस्पिटाल दिनै जों बुंनो थाङोब्ला गोबां रोखोमै जोङो मावनानै दिन्थिदों दिनै सारा बिनि थाखायनो आं सारजों दिनै जिरायथ'नाय पार्टिब्लाबो दिनै आंनि साननायाव नेक्स्ट जि 2005 बा एमपि इलेक्सन बे इलेक्सनाव निस्सय देरहाथारगोन
आंनि मोनसे साननाय आरो रायजो राजानि बिसिबां मानि आङो चिरां डिस्ट्रिक्टआव आं गिदिङो बे चिरां डिस्ट्रिक्टनि गिदिंनायाव आं निउस मोननाय बायदिब्ला BPFजों फुल सापर्ट आरो निस्सय मोननैबो थांखियाव सहैथारगोन होननानै आं सानो आरो